UBPF आफादा मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायफैदों। UBPF आफादा काउन्सिल जौगाथायनि जेबो खामानि मावनो हायाखै। बेनिखायनो गोदानै UBPF आफाद दानो गोनां जादों। सनितपुर जिल्लानि सा धेकियाजुलि हालामनि सिङाव थानाय गलापी बसुमतारी मेमोरियल गार्ल्स स्कुलाव UBPF आफादा मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायफैदों। गांसे दखना आरो फास्रा गांसेयै गासै 30 फरायसाफोरखौ बरायनाय जायो। लोगोसे UBPFनि लेङाइ आफादगिरि डक्टर गाम्बारु मुसाहारिया फरायसाफोरखौ गोसो होनानै सोलोंथाइ लालांनो बोसोन होयो। बे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लायो UBPF आफादनि गाहाय नेहाथारि डक्टर बाबु बर', लेङाइ आफादगिरि डक्टर गाम्बारु मुसाहारि आरो आफादनि गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे फरायसालिनि फोरोंगिरि, फरायसा आरो दिथागिरिफोराबो बाहागो लायो। फरायबाय जोङो बेसेबां गोजान गुवाहाटीयाव जोंना हेड अफिस, जों गुवाहाटीनिफ्राय बेसिम मोनफैनायनि गोबां जाहोन दङ। बे ओनसोलनिनो आइजो माहारि सासे जोंखौ फन खालामहरदोंमोन। बे बिथां जोंनि ब्रह्मनि दैदेनगिरि बिथां अमरेन्द्र ब्रह्मखौ फन खालामहरनायाव जोंखौ बिथाङा जनायदोंमोन जे ओरैबायदि मोनसे स्कुल दङ, जाय स्कुला बर'नि मोनसे आगोमा स्कुल, जाय स्कुलखौ जोंनि आबोफनि मैखोम दैदेनगिरि बिथांनि मेम'रियाव बनायदोंमोन, गलापी बसुमतारी मेम'रियल गार्ल्स हाइ स्कुल सनितपुराव। जाय जेरावखि माने 13टा स्कुल थानो मोनसेल' आगोमा गार्ल्स स्कुल दङ, बै स्कुला ओरैबायदि मिरु जिरु जालांनो हमबाय, बेराफ्रा जिलाबनो हमबाय। नाथाय गथ'फ्रा बिराद मोजां पास खालामदों। नोंथांमोना एसे खबर लाफै आरो जा अनसुंथाइ हायो नोंथांमोना हायोब्ला होफैदो। ओमफ्राय जोङो सावरायलायनानै जोङो थिरांथि लाबाय जे जों नंगौ जों थांगोन, जिहेतु BKWCनि आन्दाराव दा गोग्लैथ'यो, BTCनि बाहेरायाव थानायखाय हयथ' बे डेभेलप जायाखै, जों एसे खबर लायनि। आरो गोदानै दाखालि 2023 मेट्रिक एग्जामाव पास खालामनाय गथ'फोरखौ जों बरायनाय लेखायै जों बाव सफैनो हादों। जोङो बयबो सासेल' नङा, जोङो बयबो सोद्रोमाफोरा खांलायनानै दिनैसिम जों एसे फैसा एसे जों अनसुंथाइ हरगोन, 30,000सो जों होलांगोन। आरो गथ' जा बिथांमोना मेट्रिक पास खालामलांबाय फार्स्टनिफ्राय थार्डसिम, जों बयनोबो गांफा जोंनिफ्राय माने मटिभेशनेल, बिसोरो जिउआव जाहाथे मोजाङै दावगालाङो बेनि थाखाय जों मटिभेशनेल जाथों होननानै जों मान बिलाइ होफैदों, मान बिलाइ बावदों। आरो लोगोसे जोङो बिथांमोना जाहाथे स्कुल कलेजाव गानलांनो हायो बेनि थाखाय जों गांफा दखना आरो गांफा फास्रा जोङो बिथांमोननो होदों दिनै। बे जोंनि अनसुंथाइ। आरो बेयाव फैनानै गमामायैनो जों जोबोद दुखु मोनदों। मानो होनब्ला आथिखालाव सरकारि स्कुलफ्रावथ' बिदि जाद्राया, बेरा बुरि गैयै, बयबो डेभेलप जाबाय। नाथाय बे स्कुला मानो बिदि जानानै थाखो, जोंनि दैदेनगिरिफोरा खबर लादोंना लायाखै, बा जों उनाव मोनथिगोन। थेवब्लाबो जों जाखिनिखौ हादों जों दिनै बेयाव मदद होफैबाय। आरो इयुनावबो जोङो बे स्कुलनि थाखाय जों नाजागोन। आरो खोनानो दङ दाखालिनि जा BTC जे मेम'रेन्डाम जालांबाय एकर्ड, बे एकर्डआव दफायाव दङ जे BTCनि बाहेरायाव जेसेबां बर' हाइ स्कुल दङ, बर' स्कुल दङ, बेफोरखौ लाजोबनाय जागोन होननानै। दा BTCनि बाहेरायाव जुदि बे गोलैयोब्ला बे एकर्ड मथे बेयो थाबनो जागोन, आरो जुदि गोग्लैयोबा बे BTCनि आन्दाराव जागोन। आरो जे नोंथांमोनहा दिनै नैबे हाबाफारि जोङो आफाद दाखालि गोदानै दाजानाय इउनाइटेड बड' पिपल फेडारेसन, जोङो बे आफादखौ दानाय जादों बर' हारिनि सार्थ, बर' हारिनि जौगानायनि थाखाय। बे आफादा नन पलिटिकेल मोनसे अर्गेनाइजेसन, बेयाव जोङो पलिटिकेलि लोब्बा नङा। जोंनिया खालि सार्थआ बर' जातिया डेभेलप जानांगौ, बर' जातिया समान मेगनजों नायजानाय जानांगोन। बर' जातिखौ जोङो हाजो हाला जेराव दङ बयखौबो जों थांनानै जोङो बोजबनांगोन, थांनानै जोङो BKWCनि सोमोन्दै बुजायनांगौ, BKWCनि खामानि मावनो थाखाय जों खावलायगोन। बयखौबो जों लेंबोगासिनो दङ, आरो जोंबो फालो जों फैगासिनो दङ। दिनैसिम बेसिम मोनफैबाय। दाखालि जों गलाघाटआव डिस्ट्रिक्ट कमिटि दाबाय, गुवाहाटि दाबाय, नलबारि, बरपेटा, जों फारसेनिफ्राय जोङो लेंथुमगासिनो आरो माने सांग्रांथि मेलबो खालामदों। आरो जों दा गरम बन्दआव जोङो जेराव हारसा रोङा, बर' रोङा, बे जायगायाव जोङो बर' रोंनायनि थाखाय जोङो मोनसे ट्रेनिं माने केम्प जों लुदों। आरो दा गुवाहाटियाव जोङो बे दिमुरि आनसलिकनि मानसिफ्रा बर' रोङा, जोंनि बर' फिसाबाबो, जे बेफोरबायदि जायगायाव जोङो माने लेंगुवेज केम्प जोङो खुंगोन। आरो बेफोरबायदि जोङो गोबां जोंनियाव माबा दङ, खामानि मावनांगौ दङ, थालांनाय जा जेंना दङ, जा माने मा होनना बुङो,
असान्थि थासारि दङ बेफोरखौ जों सुस्रांनो थाखाय माबायदि राहाजों थांब्ला सुस्रांनो हागोन जों बेफोरखौ इन्टेलेक्सुयेलजों रायज्लायनानै जों मोजाङै दैदेनलांनो थाखाय बे जों गोदान इउनाइटेड बड' पिपल फेडारेसन जानायनि जों बेवहाय दिनै अनसुंथाइ होफैदों आरो जाय निउजिलेण्डनिसिम थ' बिटिसिनि बायजोआव जोंनि बर' कसारि अट'नमास काउन्सिल बिनायनि बागै जोङो 2014आव जोङो खौसेथि बर' सुबुं आफाद बे आफादखौ दादोंमोन आरो बे आफादनि गेजेरजों जोङो बिटिसिनि बायजोआव 22 जिल्ला आरो 10 लाखनिख्रुइबो बांसिन बर' कसारिफोरनि थाखाय जोङो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जोङो थांनाय 2017 फेब्रुवारियाव मोनदों आसाम गभर्नमेन्टआ बेखौ सोरजिना होदों थ' बै समाव जा काउन्सिल बिनायनि जा आफादमोन खौसेथि बर' सुबुं आफाद इउनाइटेड बड' पिपल्स अर्गेनाइजेसन बे आफादनि आङो फाउन्डार जेनेरेल सेक्रेटारिमोन थ' काउन्सिल मोनखांनायनि उनाव जों बे बाथ्राखौ नोजोर होदों जे काउन्सिलनि माखासे खहाफोरखौ सुफुंनो थाखाय आरो मोनसे जोङो डेम'क्रेटिक ससियेल अर्गेनाइजेसन नन पलिटिकेल अर्गेनाइजेसन बे आफादखौ जोङो दानांगोन बे दानानै जोङो काउन्सिलाव माखासे खहा जौगाथायखौ जोङो लाबोनो थाखाय जोङो बेखौ डिमान्ड होनो थाखाय आरो नारसिननो थाखाय आसाम सरकार आरो सेन्ट्रेल सरकारखौ जों नारसिननो थाखाय बे आफादखौ जोङो दानांगोन बेजों लोगोसे बर' हारिनि राव हारिमु थुनलाइ जौगाथायनि थाखाय समाज जौगाथायनि थाखाय राजखान्थियारि बिथिङाव भारत संबिजितनि सिङाव जाफोर सुजुग सुबिदा बेफोर मोनथायखौ मोनफुंनो थाखाय नारसिननो थाखाय बे आफादखौ जोङो दानांगोन होननानै सानलायो आरो गोबां जोङो इन्टेलेक्सुयेल सुबुंफोरजों सावरायनानै नैबे खौसेथि बर' सुबुं गौथुम इउनाइटेड बड' पिपल्स अर्गेनाइजेसन बे आफादखौ जों जोनोम होनाय जायो आरो बे आफादनि जा गोबां माखासे मथ' दङ बा खामानि मावनो दङ दा खौसेथि सान्थि आरो जों थांना थानायनि लामा गाहायैनो बेनो बर' जेरावखि थाया मानो जोङो ज' ज' थांनानै थानांगौ ज'यैनो जोङो खामानि मावलांनांगौ बे जायाखै जा अनसुंथाइ मोननांगौमोन सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय बेखौ मोनाखै आरो जाबायदि समानै खामानि मावनांगौमोन 22टा जिल्लायाव आरो 10 लाखनिख्रुइबो बांसिन सुबुंनो समानै खामानि मावनांगौमोन बे मावनायखौ नुवाखै जों आसा खालामदों आरो जों खामानि मावनो आखायाव लादों जाहाथे रायजो राजाफ्राबो मदद आरो हेफाजाब होगोन रायजो राजाफोरनि मदद आरो हेफाजाबनि गेजेरजों जोङो खामानि मावनो हागोन होननानै फोथायनाय दं आरो बेनिखायनो जों लामाखौ आवगायदों आसाम इलेक्सन कमिसना फोसावनाय डिलिमिटेसननि सायाव BKWH माबायदि गोहोम गोलैयो आसाम नैबे बिटिआरआव सोसननायनि जा कमिसन 27 जानुवारियाव जा MOS दंमोन बे MOS मथे बिटिआरआव हाबसननाय सनितपुर आरो बिश्वनाथ आरो लोगोसे BTC जिं थाफिननाय गामिफोरखौ सोसननाय दानख'नाय बे बेलायाव जा कमिसन दादों बे कमिसनखौ जोंबो नायबाय थादों लामा नायबाय थादों बिथांमोना थाबैनो खालामनांगौ आरो जों आसा खालामदों दाबो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जा कमिसन बे कमिसनाव जोङो फरायसा आफादनिबो दं NDBनिबो दङ स्टेट गभर्नमेन्टनिबो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिबो दं जों आसा खालामगोन बिथांमोना थाबनो सलुसन खालामगोन जे सनितपुर आरो बिश्वनाथखौ थाबैनो नैबे गामिनि जा सिमा बेखौ थिग खालामनानै बिटिआरआव सोसनगोन आरो बिटिआरआव सोसननायनि अनगायै जायफोर आद्रा थालांगोन बे बर' कसारि वेलफेयार अट'नमासआव हाबसिनगोन जोंहा बे आसा आरो जों बेखौ नायगासिनो दं 30 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय बे एप'ल' डायग्नोस्टिक्स सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम COVID-19 बेराम खि हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो
नोंथांमोनहाबो आनजाद खालामफैजानो हागोन। थंआ जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्टाथिं। रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 6001517103 नाम्बाराव सुलु लानो हागोन। एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टार क'क्राझार।